महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक मेमोरियल से फुटबल टूर्नामेंट ऑर्गेनाइज खाइजाक तंगरो ओ ग्राउंड अमनो ऑर्गेनाइज खाइका सिनी लेफुंगा यूनाइटेड क्लब ताई सिनी ओ इनग्रेटल प्रोग्रामो फाइमाजा खाइका सिनी आम सनीनो सिनी एमएलए ताई गवर्नमेंट ऑफ त्रिपुरानी सिनी हॉनरेबल मिनिस्टर सिनी बरम गनां सार रतन लाला ताई और फाइमाजा खाइका सिनी लेफुंगानी बीसी चेयरमैन सिनी बरम गनां रवि देवबर्मा ताई सिनी सोशल वर्कर दीपक देवबर्मा जितेन देवबर्मा ताई सिनी लेफुंगा ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर वीडियो बाबा हेमाजा खाइका ताई सिनी लेफुंगा पुलिस स्टेशन ऑफिसर इंचार्ज बाबा हेमाजा खाइका ताई हाइके ना ओ पांडवो फाइमाजा खाइनाय ओ आमसानि जतो लुकुरंनो आं खागामते हामसे मैयाफोरी बिसि जराना हागला कारण कि जों मेन और जतो कुसुम लाइबनि कारणनिखाय फुटबल टूर्नामेंट न ओ फुटबल खेलाना गाहाम के बुबुक खेलेन बागै अमला बिसि जराना हागला जों सिनि आमसाया जों जतो सिबो अबि जराना लेफुंगावो राजचंतायो आइन चाकमावो विभिन्न एलाकावनो जों खेला ताबु टूर्नामेंट सारगुइ दङ उनो उद्योग नाहारि दङ जाय खनायनो फुटबल नि गति तेबो उत्साह तुलनानि बागै ते हाइमिया जाया लामानि काट्रि तुइ हिनानि बागै जों गोबां सामु उद्योग नाहारि दङ जों सिनि एलाकाव सिनि ओंथिके फुटबल टूर्नामेंट खाइफैया सिनि टिटिडिसि हाफांनि होतेबो जों सारा त्रिपुरा ओंथि टूर्नामेंट खाइ दङ विभिन्न आमसायो ते खेला दुलानि माध्यमे जाय खनाय हाइमिया लामानि याक्ति काट्रानि बागै ओ उद्योग नाहाजों दं हमनो आं नर जतनो कइनाय ओ खेलानो गाहामखौ नायलिदि ताई जे टीम और थुंलायनि नाय दङ ओ टीम रंनो बां जतनो सानाय नर डिसिप्लिन बागै थुंलाय खेलाव हार जित दङ हम जों जतन सिबो कुनु दल कायसा जितनाय कुनु दल कायसा हारिनाय तबो हमनो माइंड खेलेबो जाते डिसिप्लिन बागै गाहाम खाय थुंलायनि बागै आं कइनाय नरनो ताई तिनि द सिंसिंगि बिखा फाइनली डेट जों फिक्स खायाखौ आं फाइनली डेट जों साग्लायनाय आस्ते आस्ते सिनियो टूर्नामेंट जेंमानि बिसिंतिनो जों ताउसुरा टीम 18 टीम भाई पार्टिसिपेट खायका जों 20टा टीम जों नारनाय तायो खेलानि फर्स्ट प्राइज ओंखाय 1 लाख रुपीस 1 लाख टाका फर्स्ट प्राइज और खेलानि टूर्नामेंट नि जे चैंपियन होनाय ते रानर्स अप दिबाय 50,000 ओंखाय अमनो नरवा आमसेनि लुकुरा जतनो खेलाना काहामके बुबुक खेलिदि कामके एन्जॉय खेलिदि ताई और थाइसे थाइनि कक्सेन कगरन पाय ताई आं बेला हामबाया फानु मुसुङो सिन सेन्ट जेभियर्स नि पाथालिया गाट जासा हासल नि फाय बर जे दारुन परफॉर्मेंस खायख्लां बागै आं जतनो बर जे हाबायनि रन जतनो हामबाया फरो बंनि बागै जों जतनो याबो थाव खरमलायनाय अमनो तिनि और थाइसे थाइनि कक्सेन कगरन पायनो हामबाय न ज खुलुमबाय